खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डांस मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 31 जुलाइ 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना मोजां होनजायो। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। बहाबा थाङोब्ला मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां होनजायो। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजां थागोन। जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लिरनाय फरायनायाव आखा फाखा जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन।
न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन बुंफिनदों देहाया मोजां थानाय नङा गगाजों लोमजानाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गाज्रि साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा एना एनि फैनो हागौ गोसोआव बोलोआ लोरबां जागोन हारसिं थानो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा रायखोमा जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोबां जेंना नुजाथिगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननायजों गोग्गानाय मोनगोन खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजां अदेबानि थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।